खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। गोबावसैमोन खन्थाइ आवरायैया दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ लिरहरदों क'क्राझारनिफ्राय उदांस्रि ब्रह्मआ। बिथाङा सासे लाइमोन लिरगिरि खन्थाइगिरि। बिथांनि खन्थाइनि मुङा जादों गोरबोनि सोदोबफोर। बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंलांगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। गोरबोनि सोदोबफोर। माब्लाबा गोसोआव सानखुमाफ्लांगारो आं, माब्लाबा गोसोआव सानखुमाफ्लांगारो आं। जिउआव बिखौ लोगो मोनामोनब्ला, जिउआव बिखौ लोगो मोनामोनब्ला जानांगौ मानिबा ओंथिखौ बुजिनो आद्रा थालांगौमोन। बिखौ लोगो मोननाया, बिखौ लोगो मोननाया जिउ आगानफोरनि देरसिन गोरोन्थिमोन नामा? नङा। अब्ला माबोरैथो सोलोंगौमोन आं जिउनि मोनसे गोदान फराफारि? माबोरैथो मिथिगौमोन हास्थायखोमानायनि गोजोननाय? माबोरैथो मोननोमोन आं गोथाव बिसम्बि? जायनि गोसोखांथिफोरजों आं दाबो मिनिनो हायो। माबोरैथो मोनदांदोंमोन आं हाबिलानि अरजों खामलाबनाय सानस्रिनि मोन्दांथि, जेराव आं गावखौ खोमानो आरो नागिरनो सोलोंदों, जेराव आवबा जानाय नोजोरखौ सिरि मोनखांहोनो रोंबोदों, जेराव आं गाबै गाबै गावखौनो बुरखायनो रोंलांदों, जेराव बायफ्लेग्रा गोरबोफोरा गोरानिफ्राय गोरा जालांदों। मानो जाया थानो? जाय बिस बादि रावफोरखौ लोङै लोङै जे गोरबोआ हजम खालामबोदों, बेनोथ' बुंफ्लेग्रा राव, जाफ्लेग्रा जाथाय। फारनै खोमाफोरा दा आलौ बांलिया, नायनो हायै नोजोरफोरा गोरबो सुबि बांलिया। मोबाइजोंबो नायनो हायै मोनफ्रोम नोजोरखौनो गनायगोन थुलुंगानि फुंखा महरै। नाथाय एसेबांबो गोरबो दाफोरा आंखौ जे आं नाथाय एसेबांबो गोरबो दाफोरा आंखौ जे आं सिरियै अन्थाइ बिखा जालाङो। माब्लाबा गोसोआव सानखुमाफ्लांगारो आं जिउआव बिखौ लोगो मोनामोनब्ला जानांगौ मानिबा ओंथिखौ बुजिनो आद्रा थालांगौमोन। नाथाय एसेबांबो गोरबो दाफोरा आंखौ जे आं सिरियै अन्थाइ बिखा जालाङो। माब्लाबा गोसोआव सानखुमाफ्लांगारो आं जिउआव बिखौ लोगो मोनामोनब्ला जानांगौ मानिबा ओंथिखौ बुजिनो आद्रा थालांगौमोन। खन्थाइ एसेनोसै। गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों आरो मा बुंबावनो, जोबोद मोजां खन्थाइगिरिखा बिथाङा, जोबोद मोजां खन्थाइ लिरो। बिथाङा आंनो बेबायदि एसेबां मोजां खन्थाइखौ आवरायनो दैथायहरनायनि थाखाय, खाबु होनायनि थाखाय जोबोद साबायखर। बेखिनियावनो आं आंनि भिडिअखौ फोजोबनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुनानै लाब्लानो जाबाय, जेन गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांनियाव नटिफिकेसना मोनहैयो आरो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो हायो। गोजोन्थों।